कमेन्टआनो जाहैबाय गुबुन हारिनि मानसिजोंल' थांनाङा, गुबुन हारिनि मानसिजोंल' हाबा जानाङा होननानै गावनि चइस जायजों हाबा जायो जायजों हाबा जाया। आंनि फिसाजो पिंकि बसुमतारिया मिस इउनिभार्स इन्डिया 2026 नि बादायलायनायाव टप 20 मोनहैनो थाखाय मिस इउनिभार्स इन्डियानि नियम बायदियै भटनि एसे गोनांथि जादों। ओंखायनो नोंथांमोननि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय मिस पिंकि बसुमतारिखौ हेल' लोगोफोर, नोंथांमोनाथ' अलरेडि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र' नायनानै मिन्थिखाबाय दिनैनि आपडेटआ मानि सायाव जागोन। ससियेल मिडियानि गेजेराव नुबाय दंखायो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दाथ' नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव गोबां शेयार जाबाय थानाय नुबाय दंखायो आरोना। जोंनि बर'निनो सासे लाइमोन सिख्ला आरोना मिस इउनिभार्स इन्डियायाव माने पार्टिसिपेट खालामबाय दङ आरोना। दा बिनि थाखायनो दा नैबे भिडिअ आरोना, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। पिंकि बसुमतारिनि बिफाया भटनि सायाव मा बुंफैदों, नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना। दा भट होनो थाखाय नोंथांमोना मानो होनोबा इन्सटाग्रामाव थांनांगोन आरोना। मिस इउनिभार्स इन्डिया इन्सटाग्राम आइडि दंखायो आरोना। बेयाव थांनानै नोंथांमोना कमेन्ट, शेयार आरो फल' खालामनांगोन आरोना। अब्लानो माने बियो पइन्ट मोनगोन आरोना। नोंथांमोना जिखुनु भिडिअखौ नायनानै लाग्रो। कमेन्टखौथ' दा नोंथांमोना दुंबाय दंखायो जे जोंनि बर' लाइमोन सेंग्रा बा जोंनि बर'फोरा दा मा बुंहरगासिनो दं कमेन्टनि गेजेरै नोंथांमोनाथ' गोबाङानो नुबाय दंखायो। जिखुनु भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोना भट होयो ना होआ बेयो नोंथांमोननि खोथा आरोना। जिखुनु आं भिडिअखौ शेयार खालामनानै होबाय। नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों भिडिअखौ कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना। फार्स्टआवनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो जे पिंकि बसुमतारिया बे जे गुबुन हारिजों हाबा जानाय जायनि सायाव मा बुंदों, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो। कमेन्टआनो जाहैबाय गुबुन हारिनि मानसिजोंल' थांनाङा, गुबुन हारिनि मानसिजोंल' हाबा जानाङा होननानै। स' बे बांसिन इम्परटेन्ट ना जोंनिफ्राय सासे बर' आइजोआ नेसनेल लेभेलाव थांगासिनो, बे इम्परटेन्ट। दिनैसिम आङो बेफोरबायदि साननायखौ लाबोफेराखै। आङो गावनि कालचारावनो बावगोन गावखौ आरो गावनि कालचारनि थाखायनो खामानि मावलांबाय थागोन। खालामनो हाया गासैखौबो, जायनि कम्फर्ट, बिथांमोननि लाइफ, बिथांमोननि गावनि चइस जायजों हाबा जायो जायजों हाबा जाया। बाट स्टिल आं बुजियो बे थिंकिंआ जोंनि मानसिफोरनाव मानो दङ। मोनसे सेन्टिमेन्ट दङ जोंनि बर' हारिनि बागै। सेन्टिमेन्टनि थाखाय बुङो, आं मिथिगौ। दाथ' नोंथांमोना नुखाबाय पिंकि बसुमतारिया माने हाबा जानाय जायैनि सायाव मा बुंखो। आरो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बिफाया भट बिनायनि सायाव मा बुंदों, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दा भट होनाय होयैयाथ' बे दा जोंनि आखायावसो दङ नङा होनबा। दा भट होआखै नङा, जों गोबांखौनो होबोबाय। नाथाय जोंनि बर'फोरा देरहाखांबा माने गुबुनजों हाबा जायो, माने गुबुन हारिजों हाबा जानायनि थाखायनो दा जोंनि बर'फोरा बांसिनानो माने भट होनो थाखाय माने राजि जानानै थायो आरोना। माने 100आव 20%, 30%आनो होनो हागौ बा होआबो जानो हागौ, बा 100आव 100%आनो होआ जानो हागौ। बेफोरबायदि माने कन्ट्रभारसि सोलिनानै थायो आरोना। मानो होनबा दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रोबानो जाबाय। दा पिंकि बसुमतारिनि बिफाया मा बुंफैदों। दा पिंकि बसुमतारिखौथ' फेसबुक पेजाव गोबाङानो फट' आगारनानै होयोबानो नोंथांमोना बिनि कमेन्ट बक्सखौ चेक खालायबानो नुबाय दंखायो जे पिंकि बसुमतारिनि गोबां हेट कमेन्ट फैबाय दङ आरोना। मानो होनोबा भटखौथ' होगोन, बयबो होगोन, नाथाय गुबुन हारिजों हाबा जानायखौ बन्द' खालामनांगोन, बेनो आरोना। बे जोंनि बर'नि सिख्लाफ्रा माने देरहाखांबाथाय गुबुन हारिजों हाबा जायो। बिनि थाखायनो जोंनि लाइमोन सेंग्राफोरा माने भट होनो बायो आरोना। बेनो, नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोनानै लाग्रो। दा पिंकि बसुमतारिनि बिफाया भटनि सायाव मा बुंफैदों, नोंथांमोना नायग्रोनानै लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों आरो सोर कमेन्ट खालामगोन आरो खालामा, नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय। बिदिबा नायनानै लाग्रो। खुलुमबाय गासिबो नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम। आंनि फिसाजो पिंकि बसुमतारिया मिस इउनिभार्स इन्डिया 2026 नि बादायलायनायाव टप 20 मोनहैनो थाखाय मिस इउनिभार्स इन्डियानि नियम बायदियै भटनि एसे गोनांथि जादों। ओंखायनो नोंथांमोननि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय थाबाय, मिस पिंकि बसुमतारिखौ टप 20 लांनो थाखाय मिस इउनिभार्स इन्डियानि फल' खालामनानै इन्सटाग्रामाव थांनानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गुरै खावलायहरनाय थाबाय। भट होनायनि नियमा ओरैबायदिहाय, मिस इउनिभार्स इन्डियायाव थांनानै
मिस इउनिभार्स इन्डियानि इन्सटाग्राम आरो पेजखौ फल' खालामनानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय। दा बेखिनियानोसै आरोना, नोंथांमोना भट होगोन ना होआ बे नोंथांमोननि आखायाव। नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। मानो होनोबा जोंनि बर' गोबां दङ आरोना, बिदि जानानै थांबाय 6 जन 7 जनसो दङ। मानो होनोबा बेफोरबायदिनो भटनि गोनां जायोबाल', मानो होनोबा ससियेल मिडियानि गेजेरै जोंनि बर'फोरनाव भट बिनो फैयो बेफोरबायदिनो आरोना। मानो होनबा भट देरहाखांनानै माने गुबुन हारिजों हाबा जायो। बिनि थाखायनो जोंनि सेंग्राफोरा मानो होनोबा भट होनो गोसो गैया आरोना। मानो होनोबा भट होनानै देरहाहोगोन, नाथाय बयबो भट होगोन, नाथाय बे जाय सिख्लानि थाखाय जोङो भट होदों देरहानो थाखाय, उइनार जानो थाखाय, बे मानसिया माने बे लाइमोन सिख्लाया गुबुन हारिजों हाबा जायो। बिनिफ्राय जोंनि बर' रावखौ बावलांनो हमो आरोना। बेफोरबायदि नोंथांमोना मा बुंनो सानो बे पिंकि बसुमतारीनि सायाव, मा कमेन्ट लिरनो सानो? नोंथांमोननिसिम कमेन्ट बक्सआ फ्रि जानानै दंखायो आरोना, नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय। बिदिबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन।